Ane bagnango. Sama जाखो बेलाय मा जौखांसोसै सेयासो बेलाय ane थाबैनो बायनांगौ मोनगोनब्रा मोनगोन मेट्रिक पास खालामगोरना दानिखिनि मोनो नालाय मेट्रिक जानोलाय बेसेथो गोबाव दं जाखो 2 मासल'सैसो बेनि उनाव मा नांगौ बाइक नांगौ ना मा नांगौ होगोन ना आङो बेखौनो जेबो मिथिया आरो दिन नांगौ आरो दाल नांगौ आफा आसासे फसायना दं आंनो बेखौ नांगौ बाइक नांगौबा हिनजाव मोना हिनजाव लायोबा बाइक मोना दा हले फाक्काखा जेबो जाला लोगोफोरा फायसै Wah, asal mati supaya dong. Wah, mabaफोर जादों नामा? आं सासे सिख्लाखौ फसायबायना। आयौ। चोर। आंले नामफ्राबो मामोनथाय? मा जों नोंनि मा हेफाजाब खालामनो हागोन देलाय बुंलाय। हेफाजाबाथ' हिनजावखौ खावना लानांगौमोनलै। मा नाम सिख्लाना मा नाम? नामाथ' पुर्निमा होनो बयबो साला सुवाद आं बिग्रिनायखौसो बेबा बे ओनसोलनि नंगौना नङा नोंनि नंगौना नङा बेबा अबे जायगानि अरे यार बे जोंथासिन पुर्निमा दं बे सिख्लाखौ नोङो गारदो आरो गुबुनखौ लादो नोंजोंथ' मेला सिख्ला खारफायो नों बिसोरनि गेजेराव सासे सायख'ना लादो आंनिखौ दानायसै उफाय गैला नोंजों थांथोंसै सिमांसो जाना थालायलै जासिगोन दे आखौनो लानोसैलां हिनजावखौ मोनखाङाबा मा नोंफानाव बाइक बिदों बिनायाथ' बिदोंमोनलै ओमफ्राय बस माबालै दहाय आंनिखौ आयो सरि बस ओमफ्राय आं दहाय नोंखौथ' सोरबा हौवासो दालांबा नायगोनलै बिदिसो साला बुरबाब जेबो नंला दे ओइ थ' थांसै लोगो जोंहा निउ इयाराव पार्टि जाहैनांगौ ना जाजायो लोगो ओमफ्राय लोगो नोंजों दहाय रायलायनाय सेंग्राया जोबोद समायगामोन आंनिसो नों बादि लटफोर फैया मोनो आंनिसो बुरबाब नों बेखौ मोन नामा बे आंनिसो दिनै गबाय नोङो नेक्स्ट टाइमाव नोंखौ नायगोन दे हा गबाय नों मिथा गबाय लोगोफोर पार्टिखौ जामारो दा जायो दे होमबा लोगोफोरजों थांलायसै दे रिफिल ayo malah-malah fैयो नोंखौ माथो बोरैबा खोनादों आंलाय मा खोनादों माथो सोरखौबा थारमान होनदों बबे खोनाया नोंलाय थाब लाखिनादों आंनो दालाय नुवाखै आं नुथारदों मेगनजोंनो आंनि मेगनजों नुथारदों आङो मोजाङै थानो बाथाय एबारनिफ्राय नोंखौ बिदि खोनाबावनांगौबा नोंखौ